खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो खुलुमबाय फिन खेबसेबाव गासैबो एसबी बड' निउज नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय नोंथांमोननि आरज गाबनाय आरो इसोरनि अननायजों आं मोजाङाव फैनानै नोंथांमोननि थाखाय फिन खौरां लानानै फैफिनबाय आं दा मोजाङाव फैबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोनहाबो गासैबो मोजाङैनो दङ आरो उननि समावबो नोंथांमोननि देहाया मोजाङैनो थाथों होननानै आं इसोरनाव आरज गाबबाय आं दिनैनिफ्राय सिगांनि बायदि फुंनि समाव सानफ्रामबो बर' रावजों थार खौरां लानानै फैनो थाखाय जेब्लाबो नाजागोन गोजोन्थों दा दिनैनि खौरांखौ फारि फारियै आं बुंथिनानै होनोसै गोलाव समनिफ्रायनो नोंथाङा मोब्लिब बिल होआखैब्ला नोंथांनि दरमाहानिफ्रायनो दाननाय जासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बिथोनखौ होदों जायफोर सोरखारि साख्रि मावनाय बिथांमोनहा मोब्लिब बिलखौ गोलाव समनिफ्रायनो होआखै बिथांमोननि मोब्लिब बिलखौ बिथांमोननि दरमाहानिफ्रायनो रां दाननो बिथोन होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला एपिडिसिएल एइजिसिएल आरो एपिजिसिएल बेफोर मोनथाम मोब्लिब कम्पानिनि डाटाखौ आसामनि पावार मिनिस्टार बिमल बरानिफ्राय लादोंमोन बेनि उनावनो जाहाथे मोब्लिब बाहायग्राफोरनि बिल होयैनि थाखाय बेफोर कम्पानिफोरा खहा जाया आरो जाहाथे बेफोर कम्पानिया जौगानो हायो बेनि थाखायनो 63 लाख मोब्लिब बाहायग्राफोरनि सायाव नोजोर लाखिनो थाखायबो बिथोन होदों गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय एनएलएफबि हान्जानि सासे सोद्रोमा आरो सासे लिंकमेनखौ हमनो हादों बिटिआर गोरोबथाजों गोजोननाय मोनैनि जाहोनाव जोनोम मोननाय हाथियार दैग्रा आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम पुलिसा नाजागासिनो दङ बे बेलायाव माखासे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसा थांनाय 4 जुननिफ्रायनो आमगुरि आरो धालिगाव पुलिस थाना ओनसोलनि सिङाव गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दंमोन चिरां पुलिस एडिशनेल एसपि हेडक्वार्टारजों दैदेनजानाय धालिगाव पुलिस थानानि असि रनिकाटानि सिआइ असि आरो 156 बेटेलियन सिआरपिएफ बिथांमोननि जथाय अपारेशन खालामनायावनो सासे एनएलएफबिनि सोद्रोमा आरो सासे लिंकमेनखौ हमनो हादों हमजानाय सानैनि मुङा फारियै साहा रौमारिनि दैमु नार्जारि अदेबानि एन दुलाराय 24 बोसोर बैसोनि बिथाङा बारग' एनडिएफबि एस हान्जानि 43 बेट्सनि सासे म्यानमाराव ट्रेनिं मोननाय होननानै पुलिसा फोरमायथिदों गुबुन सासेया एनएलएफबिनि लिंकमेन मुङा धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सुदेमपुरि गामिनि इन्द्रजित दैमारि अदेबानि बि इरागदाव 34 बोसोर बैसोनि बिथाङाबो बारग' एनडिएफबि एसनि सोद्रोमामोन बिसोर सानैखौबो रुनिकाटा पुलिस केस नं 15/2021 नि सिङाव एनएलएफबिनि थाखाय रां बुथुमनानै दैथायहरनाय आरो एनएलएफबि हान्जायाव गोदानै सोद्रोमा थिसननायनि दायाव एरेस्ट खालामनाय जादों होननानै पुलिसा गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों मिथिहोदों मोसानि गाग्लोबनायजों सासे 5 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'सानि जिउ खहा बे जाथाया जम्मु एन्ड काश्मीरनि बुदगामनि सेन्ट्रेल एरियानि अमपुरायाव जादों बे दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बायदिब्ला मिर आद्दा 5 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'नि बिदानि जोनोम सानखौ न'आवनो फालिगासिनो दंमोन बिदानि जोनोम साननि केक हानो थाखाय बिमा बिफाखौ मिर आद्दाया लिंहरबाय थानाय समावनो बबेनिफ्रायबा हरखाबै मोसाया फैनानै देलाय मालाय गानफब जोमफबै गावखौ साजायनानै रंजाबाय थानाय 5 बोसोर बैसोनि मिर आद्दाखौ मोसाया लानानै खारलांदों जाथाय जानाय लोगो लोगोनो गथ'नि न'खरनि सुबुंफोर खाथि खालानि सुबुंफोर आरो हाग्रा बिफाननि सुबुंफोरा हाग्रायाव नागिरहैदोंमोनब्लाबो गथ'साखौ मोननो हानाय जायाखै खालि हिन्जावसा गथ'आ आखायाव लानाय फुथुलाखौल' मोननो हादोंमोन आरो जाथाय जानायनि अखानायै हाग्रा ओनसोलनिफ्राय माखासे देहानि अंगफोरखौ बोखांनो हादों होननानै मिथिहोदों थांनाय माखासे सान सिगां माखासे सुबुंफोरा डक्टरनि सायाव गाग्लोबदोंमोन फिन बेबायदिनो बे बाराव डक्टरफोरा गाग्लोबदों माखासे सुबुंफोरनि सायाव मख'नो गोनांदि माखासे सान सिगां हजाइनि देहा फाहामसालियाव सा 28सो सुबुंफोरा डक्टर सियुष कुमार सेनापतिनि सायाव गाज्रियैनो गाग्लोबदोंमोन दा आरो फिन डक्टरफोरा माखासे सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों बे जाथाया सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जादों जाथायजों मोगा-मोगि जानाय सारिगुद्दिन लास्कारा मिथिहोनाय बायदिब्ला
बिथाङा गावनि 2 दाननि फिसाजोखौ हां लानाय उसुबिदा आरो माखासे देहानि जेंनानि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होफैदोंमोन। लोमजानाय 2 दाननि फिसाजोनि थासारिखौ सोंनो थाखायनो गथ'सानि बिफा सारिक उद्दिन लास्कारा देहा फाहामसालियाव फैदोंमोन। बेयावनो सा 25सो जुनियर डक्टरफोरा लोगो नांनानै सारिक उद्दिन लास्कारखौ गनजों बुनानै रायनानै नाख्रां नासि देहा फाहामसालिनिफ्राय होखारहरदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांनि नखरनि मानसिफोर फैनायाव बिथांमोनखौबो बेबायदिनो बुनानै देहा फाहामसालिनिफ्राय होखारहरदों होननानै मिथिहोदों बिथाङा। बेफोरबायदि जाथाय जाखांनायनि उनाव 2 दाननि गथ'साया जिउ गोमादों होननानैबो मिथिहोदों, जायनि थाखाय बेफोर गासै जाथायखौ लानानै जिउ गोमानाय गथ'सानि नखरा काछार घुंगर पुलिस थानायाव केसबो रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि हजाइनि देहा फाहामसालियाव माखासे सुबुंफोरा डक्टर शिव कुमार सेनापतिनि सायाव गाग्लोबनायनि उनाव गोबां डक्टरफोरानो न्याय नागिरगासिनो दंमोन। बे समावनो माखासे डक्टरफोराबो बेरामि नखरनि सायाव बेबायदि गाग्लोबनाया साननो गोनां जानानै फैदों। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल इयार आनजाद होग्रा फरायसाफोरखौ खनले आनजादनि थाखाय थाग थियारि जानानै थानो खावलायदों। बेराफारसेथिं फरायसाफोरा बर्ड आनजादखौ केन्सेल खालामनो दाबि खालामदों। टुइटारनि गेजेरजों रोजा HSLC आरो HS फाइनाल इयार आनजाद होग्रा फरायसाफोरा टुइट खालामनानै आनजादखौ केन्सेल खालामनो थाखाय दाबि खालामदों। COVID-19नि थाखाय CBSE, CIS, CE आरो गोबां स्टेट बर्डफोरा थाखो 10 आरो 12नि आनजादफोरखौ केन्सेल खालामनायनि उनावनो आसामनि फरायसाफोराबो मेट्रिक आरो HS फाइनाल इयार आनजाद खुंनायखौ हेंथा होदों। बिथांमोना फोरमायथिदों दि गोलाव समनिफ्रायनो आनजाद जागोन ना जाया बेखौ लानानै फरायसाफोरा गोनो गोथो जाबोदों आरो आनजाद फावसायनाय बायदि बेफोरखौ लानानै फरायसाफोरा गोबां टेनसन जाबोनो गोनां जादों। बेनिखायनो आनजाद खुङालासे फरायसाफोरनि देहा सावस्रिनि सायावबो नोजोर होनो थाखाय खावलायदों फरायसाफोरा। बेराफारसेथिं आसामाव HSLC आरो HS फाइनाल इयार आनजादखौ कर'ना भाइरासनि गोसारनाया रुङोब्लानो एबा खम जायोब्लानो आनजादखौ खुंगोन होननानैबो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया मिथिहोदोंमोन। आरो दासान्दि रायजोआव कर'ना भाइरासनि गोसारनायखौ खम जानायखौ एसेब्लाबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मैया सानसेयाव आसामाव कर'ना भाइरासजों गासै सा 37 सुबुंनि जिउ खहा जादों। मैया सानसेयाव आसामाव 73,648 सुबुंनि देहायाव COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनिनो 2,228 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो कामरुप मेट्र'निफ्राय 309नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। जोनोमगिरि बिमायानो गावनि असे फिसाजोखौ बुथारबाय। बे जाथाया शिबसागरनि हलगुरियाव जादों। बिमानि मुङा जनाली नाथ। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला जनाली नाथनि फिसाया जेब्लाबो जनाली नाथखौ बुबाय थायोमोन, जायनि थाखाय सहायनो हायैयाव जनालीया गावनि 5 बोसोर बैसोनि फिसाजोखौ लानानै थैनायनि थांखि लादोंमोन। जेरै साननाय एरै मावनो थाखाय जनालीया फुंनि 3 रिंगायावनो 5 बोसोर बैसोनि गावनि फिसाजोखौ लानानै फुख्रियाव बारसोमदोंमोन। नाथाय फिसाजोआ जनालीनि आखाइनिफ्राय गनानै फुख्रियावनो गबनानै थैयो आरो बिमा जनालीया फुख्रिनिफ्राय सिखांबोफिनो आरो न'निफ्राय खारखोमालाङो। बे जाथायखौ फुंनि 5 रिंगायाव गथ'सानि बिबैया नुसनो आरो पुलिसनो खौरां हरनानै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो मोनो। बे दायाव पुलिसआ गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजों गावनि फिसाखौनो बुथारनायनि दायाव दा दायनिगिरि जनालीखौ हमनो हाबाय। सुदर्शन एन्टारटेनमेन्ट NGOनि बानजायनायाव मिस्टार, मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 खोन्दो 1 अनलाइन बादायलायनाया जागासिनो दङ। जायफोर बिथांमोनहा गोसो गुदुं बिथांमोनहा बाहागो लानो हागोन। सुदर्शन एन्टारटेनमेन्ट NGOआ मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोदों। मिस्टार, मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 खोन्दो 1नि थाखाय अनलाइन बादायलायनाया 15 जुनसिम थागोन होननानैबो मिथिहोदों बिथांमोनहा। बेनि उनाव अफलाइन बादायलायनाया जागोन होननानैबो मिथिहोदों। गिबियाव मिस्टार आरो मिसनिफ्राय 50 सायख'नाय जागोन आरो
किड्सनिफ्राय हिन्जावसाफोरखौ 25 आरो हौवासाफोरखौ 25 गासै 50 सायख'नाय जागोन होननानैबो मिथिहोदों। बे बादायलायनायनि फाइनालखौ जुलाइनि जोबथा सप्ता नङाब्ला आगस्तनि गिबि सप्तायाव क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जागोन आरो देरहागिरिनो 30,000 रांजों लोगोसे ट्रफि गथायनाय जागोन। लोगोसे स्टेट आरो नेशनेल लेभेलसिमबो लानानै थांगोन, जेराव देरहागिरिया जेबो अडिशन बायदि होनांनाय नङा होननानैबो मिथिहोदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि अफलाइन बादायलायनाय हाबाफारिया गसाइगाव, सेरफांगुरि, क'क्राझार, बङाइगाव, बरमा, रङिया, टंला, नलबारि, बरपेटा, अदालगुरि आरो धुबुरीआव खुंफुंनाय जागोन होननानैबो मिथिहोदों बिथांमोनहा। रायजो सोरखारा रायजोखौ ड्राग्सनिफ्राय उदां खालामनो थाखाय नारा-नाथार नाजागासिनो दङ, जायनि थाखाय ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। बे बेलायाव कामरुप पुलिसनि मोनसे गेदेर देरहासारनाय। कामरुप पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों नोगोद 3,50,00,000 रांनि ड्राग्स हमनो हादों। हमनो हानाय ड्राग्सफोरनि मादाव 1 लाख टेब्लेट आरो 2 केजि ब्राउन सुगार। गुबुन फारसेथिं मैया सानसेयावनो श्रीरामपुराव मोननै रोखोमनि फेग्रा मुवाखौ हमनो हादों। गिबियाव 25 लाख रांनि आयेन बेरेखा जौ हमनो हादोंमोन। गासै मोन 175 कार्टुन जौखौ रङियानिफ्राय इउपि फारसे लांनो नागिरदोंमोन। सिखावै लांखुमानो नागिरनाय जौ लांनाय ट्राकखौ कभिड-19नि डिउटिनि स्टिकार सिथाबनानै पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनो नागिरदोंमोनब्लाबो पुलिसनि आखायाव हमजादों। बेनि उनाव फिन श्रीरामपुरावनो 15 लाख रांनि 1 केजि आफिं आरो फेग्रा मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। बेफोर फेग्रा मुवा बेसादफोरखौ गुवाहाटीनिफ्राय राजस्थान फारसे लांनो नागिरदोंमोन। बे दायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा हमनायजों लोगोसे गारि सालायग्राफोरखौबो आसाम पुलिसआ हमदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।